फ्रेंड्स नोंथांमोना बेखिनियाव जोंनि मानगोनां मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारी बिथाङा जाबायदि मैया फेसबुक पेजाव जा लिरदोंमोन आरो बिनि क्लियारिफिकेशन हिसाबै बिथाङा मा ओंथियाव बेखौ लिरनाय जादोंमोन बिथाङा जा लिरदोंमोन बेनि जि ओंथि बेखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव माबायदि फोरमायदों बेखौ आं एसे डिकोड खालामनो नागिरदों आंनि स्टाइलाव मानो होनबा बिथांनि बे क्लियारिफिकेशना आंनि भिडिअ'बो एनालाइसिस महरै जुदि थायोबा बे मोनसे जारिमिन जानानै थागोन आंनि थाखाय स' बिथाङा मा लिरदोंमोन बेखौथ' नोंथांमोननो खिन्थालिया बिथाङा जा लिरदोंमोन बेवहाय मोननैसो जि वर्ड बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानि बिथाङा बुंदोंमोन बेबायदि भाइरेल जानाया बेबायदि गाज्रि भिडिअ भाइरेल जानाया जोबोर फिसा जाथायसै आथिखालाव बिथाङा बुंदोंमोन सम आरो थासारिजों लोगोसे थासारिखौ नायनानै समखौ नायनानै बै बेन खालामजानायफोरखौ दैखांनानै लाफिननांसिगौ आरो बिथाङा बुंबावदोंमोन ग्लेमारास एक्टर जानो थाखाय बेबायदि गाज्रि बिथिङै भाइरेल जायोबासो ग्लेमार जानो हायो बे लामाखौनो आथिखालनि महरगिरिफोरा लानो हमदोंसै बेबायदि स्टाइलाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा बेबायदि भाइरेल भिडिअआ हाजार हाजार फैनो थांगासिनो दं बेबायदि बिथाङा बुंदोंमोन बेबायदि भाइरेल जानायखौ दान्थे बिदान्थे खालामनाया आदुवानि सिनायथि जाम्बानि सिनायथि माने बर' मानसिफोरा बेफोरखौ लाना गोबां दान्थे बिदान्थे जागासिनो थादों नङा होमबा जोंनि समाजावबो आरो बेखौ आदुवानि सिनायथि होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय बिथाङा नेक्स्ट बे मेसेजखौ लिरनायनि उनाव मिटिंआ जोबलांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बुंनायनि खिन्थु उल्था मिनिंसो बुजायनानै होबाय बिथाङा माने इउटार्न लानानै बाथ्राखौ बुंबाय क्लेरिफिकेशन होबाय जे बिथाङा जा बुंनो नागिरदोंमोन बे बुंनायनि ओंथिया बेबायदि नङामोन जाबायदि जोंनि समाजा बुजिदों जोंनि मानसिफोरा बुजिदों बेबायदि नङामोन बिथाङा माबायदि बुंनो नाजादों गासैखौबो बुङा बिथाङा बुंदों हाजार हाजार बेबायदि भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बेबायदि ग्लेमार जानो थाखाय ग्लेमारास फावखुंगुर फावखुंग्रि जानो थाखाय बेबायदि गाज्रि लामाखौ लानो थांगासिनो दं बिदि बुंनायनि ओंथिखौ बिथाङा बेबायदि बुजायनो नाजादों जे नुनो मोनदों आथिखालाव बै एरख'जानाय फावखुंगुर फावखुंग्रिफोरखौनो मिटिं दावथिङाव लिङो बहाबा फांसनाव लिङो आर'नाइ होयो बरायो ग्लेमारास एक्टर हिसाबै फावखुंगुर फावखुंग्रि हिसाबै गनायनानै लादों समाजा बिदिब्ला बै माखासे एक्टिभिटिसफोरा साधारन सुबुंफोरनि रायजोनि बेबायदि एक्टिभिटिसफोरा बै बेबायदि भाइरेल जानाय बदनाम जानाय सुबुंफोरानो ग्लेमार एक्ट्रिस बेबायदि मोनसे कनसेप्ट सृष्टि सोमजिहोदों बेबायदि बिथाङा बुंनो नागिरदों आरो बेबायदि बिथिङाव बिथांमोननि एक्टिभिटिसआ थिनदों जे बिथांमोनखौ बेननिफ्राय बोखांना लाफिननांगौ बेबायदि माने थासारिया थिनदों बेबायदि बिथाङा बुजायनो नागिरदों ओंथिखौ थारैनो बे मोनसे इउटार्न होननानै आं बुंगोन बिथाङा थारैनो इउटार्न लानानै बाथ्राखौ बुंदों नाथाय बिथांनि लिरनायनि ओंथियाथ' गमामायैनो बेबायदि जाथाराखै आंनि नोजोराव बिथाङा बेनि मिनिंखौ डिफारेन्ट टाइपै बुजायनायसो होननानै आं बुंगोन जियानो जाया माने बिथाङा जि इउटार्न लादो बिथांनि थाखाय बेयो मोजांनि बाथ्रा जोंनि थाखाय मोजांनि बाथ्रा बिथाङा थारैनो हालोदखौ बुजिदों जे हालोदा माब्लाबाबो एरख'जानाय सुबुंफोरखौ एक्सेप्ट खालामाखै खालामबाथ' खोथायानो गैयामोन बिथांनि बुंनायानो आंनि बादिबा 100% कारेक्टमोन नाथाय जोंनि समाजा दाबो गनायनो हानाय अबस्थायाव गैया बिथांमोनखौ एरख'जानाय बिथांमोनखौ बेबायदि भिडिअआ हाजार फैनो थांगासिनो दं बुंनायनि बेलायाव बिथाङा ओरैबायदि क्लियारिफिकेशन होदो जे बेबायदि भिडिअ गैखाया माने बुंनो नाजानाय बेनो जे बेबायदि जुदि ग्लेमार जानो नाजादोंबा बेबायदि जुदि ग्लेमारास एक्टर एक्ट्रेस जानो जुदि लुबैदोंबा बेबायदि भाइरेल जानांगोन गाज्रि भिडिअ भाइरेल जानांगोन बिथांमोननिखौ नुनानै बिथांमोनखौनो जुदि बदनाम जानायफोरखौनो जुदि आलासि महरै ग्लेमारास एक्ट्रेस हिसाबै आर'नाइ होयोबा बरायोबा फांसनाव लिङोबा मेथाइ रोजाबनो मोसानो बेबायदि लिङोबा थारैनो मोनसे कनसेप्ट थांदों मा मोनसे मेसेज थांदों मा समाजाव जे बेबायदि जानांगौ बेबायदि जायोबासो ग्लेमार जानो हायो बेनिखायनो बयबो बेबायदि जानानै भाइरेल जागोन भाइरेल जानायनि उनावबो जिहेतु समाजा गनायखागोन बिनिखायनो बिथाङा बेबायदि फोरमायनानै होदों बेबायदि भिडिअ गैखाया नाथाय बेबायदि उन्दै उन्दै फैगोन फावखुंग्रिफोरा बेबायदि बा आर्टिस्टफोरा महरगिरिफोरा बेबायदि जानो थांगासिनो दं बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों बा बेबायदि लामा लागोन बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों बिथांनि बुंनाय मथे बिथाङा बुंबावदों बेबायदि बेन खालामनायनि उनावबो माखासे बादा होनायनि उनावबो बेबायदि जाथायफोरा खनले जागासिनो थादों बेबायदि खनले जाबाय थानायनि थाखायनो बिथाङा बुंनो गोनां बाध्य जादोंमोन जे मेसेजनि थ्रुयै जे दैखांना लाफिननांगौ बिथाङा बेबायदि बुंनो नाजादों नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे एरख'जानाय महरगिरिफोरखौ बेननिफ्राय बोखांनानै लाफिननांगौ बिसोरखौ बांसिननिफ्राय बांसिनसो साजा होनांगौ बा बेनखौ आरोबाव गोरानिफ्राय गोरासो खालामनांसिगौ बिथाङा बेबायदि टाइपनि माखासे क्लियारिफिकेशन होदों बिथांनि क्लियारिफिकेशन आरो बिथाङा मेसेज लिरनायजों नाथाय बांद्राय गोरोबाखै बिथाङा जाबायदि डाइरेक्ट बुंदोंमोन हाजार भिडिअ फैनो हागौ
बेजों बांद्राय गोरोबाखै आरो बेबायदि ग्लेमार जानो थाखाय बेबायदि लामाखौ लानो थांगासिनो थादों बेबो बांद्राय गोरोबाखै बिथांनि क्लेरिफिकेसनजों आरो बुंदों बेबायदि जाथायखौ दान्थे बिदान्थे खालामनाया आदुवानि नेरसोन बेबायदि बिथाङा बुंदोंमोन नाथाय बेनि फिननायखौ बिथाङा खौरांगिरिफोरनो होआखै आदुवा जा बुंदोंमोन बिथाङा आदुवाखौ थारैनो बर' सुबुंफोरखौनो बुंनाय जादों नङा होमबा जोंनि बर' मानसिफोरासो दान्थे बिदान्थे खालामदों बेनि फिनखौ नाथाय बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव होआखै सोंग्रायाबो सोङाखै नालाय होआखै बेबायदि भाइरेल जानाया फिसा जाथायसै सामान्य साधारन मोनसे घटना बेबायदि लादों बिथाङा जोंनि बर' समाजा नाथाय बेबायदिखौ साधारन होनना साना जों नों आं मानसिया खिन्थु बेखौ साधारनानो सानो बेबायदि जाथाया जिहेतु रियेलाव जायोबो बे मोनसे नेचारेलबो बेबायदि जाथायफोरा जायो बेबायदि सोरबा सोरखौबा बदनाम खालामनाय जाथायफोरा जाबायानो थायो फिसाबो बुंनो थाङोबा नाथाय जोंनि समाजनि नोजोराव दाबो बे फिसा नङा बेनिखायनो बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों बेयो समाजजों गोरोबाखै बिथांनि बाथ्राया बेनि फिननायखौबो खिन्थु बिथाङा होआखै मोननै जि बिथाङा मेसेजाव लिरदों बेनि फिनखौ खिन्थु बिथाङा होआसै स' आंनि डिकड खालामनो गोनां बेखिनियानो आं बिथांखौ गाज्रि मोननानै बेखौ डिकड खालामाखै बिथाङा अन्तरजों गोबां बाथ्रा बुंनो नाजादोंमोन नाथाय फोरमायजोबनो हायाखै बिथाङा थारैनो फिउचाराव जानो हागौ माब्लाबा फोरमायगोन आरो मैया बिसाया मा बिथांखिफोर लादोंमोन काजलगावआव बेबायदि सावरायमेल जानायाव मावसुमा सावरायमेल जानायाव बै सावरायमेलाव लानाय बिथांखि मोनब्रैखौ आं नोंथांमोननो खिन्थानि जानो हागौ नोंथांमोना बे बिथांखिफोरखौ मिथिजोबखाबाय थेवब्लाबो आंनि भिडिअ'आवबो बे रेकर्ड जानानै थाथों आंनि स्टाइलाव आं बेखौ बुंगोन स' नोंथांमोना खोनासंदो बे बिथांखिफोरनि गिबियावनो दङ मा सेथि बिथांखियाव मा दंमोन बेन खालामजानाय महरगिरिफोरनि प्रडाक्शनआव BCAA नि सोरबाफोर महरगिरि जुदि खामानि मावहैब्ला बै महरगिरिफोरनि सायाव 2 लाख रां फाइन खालामनाय जागोन बेखौ नुदों नोंथांमोना थारैनो बेवहाय मा होनदों नङा होमबा स' बे मोनसेखौ होनदों स' 2 लाख फाइन होनांगोन थारैनो फैसाजों मानसिफोरखौ सिगिनो नाजादों बेबायदि आं बुंगोन नैथि बिथांखियाव मा नुदों बेन खालामजानाय महरगिरिफोरखौ लिंहरनाय जौस्राङाव BCAA नि गुबुन महरगिरिफोरा बाहागो लाफाहैदेरोब्ला बै महरगिरिफोरनि सायाव 2 लाख रां फाइन बोखांनाय जागोन माने फाइना मोननै रोखोमनि दङ एरख'जानाय महरगिरिफोरजों नोंथाङा जुदि स्टेजआव गाखोफायोबा प्लेटफर्माव बहाबा फांसनानो जा मिटिङानो जा बेबायदि जुदि हांख्राय जानायाव थाङोबा बेहायबो 2 लाख रां फाइन होनांगोन जायफोर BCAA जों लोब्बा दं जायफोर महरगिरिफोरा बेबायदि बुंदों थामथि बिथांखियाव मा बुंदों बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थानि नोंथांमोना थारैनो मिथिजोबखाबाय थेवब्लाबो आंनि भिडिअ नोंथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ बानायदों मोनफ्रोमबो जिल्लानि DCनि सेराव बेन खालामजानाय महरगिरिफोरनि खौरांखौ लाइजामनि गेजेरजों फोरमायहरनाय जागोन जाहाथे DC बिथाङा बेन खालामजानाय महरगिरिफोर थानाय प्रग्रामखौ खुंफुंनो थाखाय गनायथि होआ बे बाथ्राया खिन्थु एसे माने फ्लेश पइन्ट टाइपनि होननानै आं बुंगोन बे माखासे क्लेश लाबोनो हागौ बे मोनसे पइन्टआ मानो होनोबा DCआथ' गासैनिबो थाखाय बिथाङा गासैनिबो थाखाय खामानि मावनांगोन बेन खालामजानाय मानसियाबो मानसि नङा होमबा समाजनि नोजोराव बेन खालामजानाय बर' समाजनि नोजोराव बेन खालामजानाय नाथाय DCनि नोजोरावथ' गासैबो समान नोजोर नङा होमबा स' DCआ मा बुंगोन आं मिथिया जायखिजाया बर' हारिनि स्वार्थआव बिथांमोना बे बिथांखिखौ लादों आं बेबायदि बुंगोन नाथाय DCआ बेखौ बेसेबां एक्सेप्ट खालामगोन बे साननो गोनां ब्रैथि बिथांखि BCAA नि मोनफ्रोमबो जिल्ला आफादनिसिम दिनै आजावनाय बिथांखिफोरखौ फोरमायहरनाय जागोन लोगोसे बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनिसिमबो आजावनाय बिथांखिफोरखौ फोरमायहरनाय जागोन बिदिब्ला नोंथांमोना बे मोनब्रै बिथांखिखौ नुनानै मा सानो बे मोनब्रै बिथांखियाव बयनिख्रुइबो मोनसे गेदेर फ्लेश पइन्टआ जाबाय बेयो नङा होमबा बे खिन्थु लास्टआव माखासे इस्यु लाबोनो हागौ आरो जि 2 लाख रां नङा होमबा 2 लाख रां जायफोरा कररपति बिनि थाखायथ' 2 लाखा जेबो नङा होमबा जियानो जाया मानो जाखिनि मोनब्रै बिथांखि लादों बेयो जोंनि हारिनि थाखायनो मोजांनि थाखाय लानाय जादों बेनिखायनो जों अरायबो बेखौ बाख्नायनोबो नांगोन आजावनोबो नांगोन गनायनोबो नांगोन दा जायफोर बिथांमोना एरख'जानाय महरगिरि बिथांमोननि थाखाय आं मोननैसो बाथ्रा बुंनो सानदों बिथांमोना मा लामा थागोन दा जिहेथु बिथांमोनखौ गासैबो बिथिंनिफ्राय बेबायदि बेन खालामनो नागिरदों अबयसे बेवहाय माखासे महरगिरि बिथांमोना जायफोरा BCAA जों लोब्बा दं जायफोरा गेमस्रिनि फारसे सापर्ट दं बिथांमोना उपाय गैयैयाव थानो गोनां जादों बै बिथांमोना बेसेबां दिन बेखौ गनायनानै थागोन बेसेबां समहालागै बे जि रिजल्युसन लादो बिथांखि लादो बेसेबां दिनहालागै गनायनानै लागोन बेबो साननो गोनां बिसय खिन्थु नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर जानो हागौ माखासे बिथांमोना बेखौ गोबाव समहालागै गनायनानै लानो हायाबो जानो हागौ अबयसे फिउचाराव जुदि जोंनि समाजा एसे जौगायोबा बेफोरखौ सोलायफिननोबो हागोन बे गेदेर बाथ्रा नङा दा जाहैबाय जायफोर बिथांमोना एरख'जानाय बिथांमोना मा मावनो हागोन बिथांमोननियाव मा राहा थाहैखो मोनसेल' राहाया बेनो बेवहाय बे मोनब्रै बिथांखिनि गेजेरजों मोनसे लामायाथ' दोङो
बिथांमोना स्टेज पारफरमेन्स खालामनो हागोन बहाबा मिटिंआवबो लिंजानोबो हागोन समाजा लिंनायखौथ' होबथानो हाया नालाय नाथाय बेवहाय BCAA जों लोब्बा थानाय सोद्रोमाफोरजों थाफानो मोननाय नङा बा बिसोरो बे एरख'जानाय महरगिरिफोरनि लोगोआव थाफानो मोननाय नङा बेबायदिथ' बाथ्राया बा बिजों खामानि मावजाबनो मोननाय नङा टेकनिकेलि बुंनो थाङोब्ला गासैबो महरगिरिफोरानो BCAA जों लोब्बा जानानैसो मावखानांगोन खामानिखौ ओंखायनो टेकनिकेलि बुंनो थाङोबा गासै महरगिरिफोरखौनो एरख'जानाय महरगिरिफोरनिफ्राय बोखारनाय बायदि जादों खारन गासैबो महरगिरिफोरानो BCAA जों लोब्बा थाखानाय स' बाथ्राया बेबायदि अब्ला बिथांमोना मा गावनि गोसो बादियै माखासे प्रडाक्सन खालामनो हागोन जिखुनु बानायनो हागोन फ्रि गावनि गोसो बादि BCAA जों लोब्बा गैयै सुबुंफोरखौ लाफानानै मावनो हागोन बे मोनसे जाहैबाय नैथिया जाहैबाय बिथांमोना जुदि सानोबा गावखौनो जुदि गिल्टी जुदि फिल खालामोबा बा खालामाबाबो हारिनि स्वार्थनि थाखाय बिथांमोना जुदि राजहुवा निमाहा बियोबा थारैनो BCAA आ फिउचाराव माबा मोनसे साननोबो हागौ खोमा आं बेबायदि सानदोंसो दे निमाहा बिथारनांगौ होननाबो बुङाखै मानो होनबा बिथांमोना जुदि दायनिगिरि नङाबा निमाहाखौबो मानो बिनो नङा होमबा किन्तु जाबायदि मोनसे ट्रेन्ड सोलिदों बर' हारियाव बेबायदियावथ' बिथांमोनखौ दायनिगिरि होनना गासैबो सानो नाथाय आंनि नोजोरावथ' सासे मानसिया 100% दायनिगिरि जाया दाया थागोन एसेला नाथाय गासैनोबो थायो दाया आरोबाव बिथांमोना मा खालामनो हागोन बिथांमोननियाव मा स्कप थागोन बिथांमोना बर' हारिनि थाखाय समायखिरा लानानै गावनि अन्तरदो समायखिरा लानानै माखासे जुदि जोबोर मोजां मोजां खामानि जुदि बिथांमोना मावलांबाय थायोबा ओरैबायदि जुदि खामानि मावलाङोबा जाय खामानिखौ नुनानै जोंनि मानसिफोरा मोजां मोननो स्टार्ट खालामफिनो बेबायदि खालामबा जानो हागौ 1 बोसोर 2 बोसोरनि उनाव बिथांमोनखौ बिसोर मानसिफोरा मोजां जाबाय बेबायदि साननानै मा थिग जानो हागौ फिन BCAA आ गनायफिननानै लागोन बिनि अनगायैथ' आं जेबो राहा नुहुरा नरेन्द्र मदि बिथांखौबोथ' गुजरातआव जि किलिंस जादोंमोन बै किलिंस जानायाव बिथांनो माने भिसा होआ बिथाङा USA आव थांनो हाया बेबायदि खालामनानै दोनदोंमोन जेब्ला प्राइम मिनिस्टार जायो नाथाय बैखौ दैखांफिननानै लानो गोनां जादोंमोन अबयसे बेयो जोबोर गिदिर इसु बे प्राइम मिनिस्टार चिफ मिनिस्टारनि इसु नाथाय बेथ' जोंनिया जोबोर फिसा इसुसो नङा होमबा बेनिखायनो बिथांमोना जायफोर बिथांमोना एरख'जानानै दोनदों बिथांमोना गावखौ फोसाबनो थाखाय नाजानांगौ बा समाजनि नोजोराव मोजां जानानै दिन्थिनो थाखाय गोख्रों खामानि मावनांगोन होननानै आं बुंगोन बिनि बादै बिथांमोननो आं मा राहा बुंनो जानो हागौ आंनि बुंनाय राहाया गोरोन्थिबो जानो हागौ जुदि गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा हो आरो माबाफोर जुदि नोंथांमोननो गुड एडभाइस दंबा बेस्ट एडभाइस दंबा बेटार एडभाइस दंबा कमेन्ट्सआव लिरदो बेखिनिखौनो आं बुंबाय बे बिथांखि लानायनि सायाव बे बिथांखिफोरखौ पालन खालामनो बेसेबां महरगिरिफोरा हागोन आर्टिस्टफोरा हागोन जोंनि आर्टिस्टफोरा महरगिरिफोरा बेखौ बेसेबां फालिनो हागोन समाजआ बेखौ खिन्थागोन आसा थाबाय गासैबो बेखौ फालिगोन आरो जोंनि बर' समाजनि मुंखौ अरायबो बुहुमाव गोजौ थाखोआव लांनो हागोन बेबायदि आसा खालामजायो स' बेखिनिखौनो बुंबाय